आंबो खोनादों जा बिथां बिटिसिनि डिपुटि चिफ आरो उदालगुरि समस्टिनि एमएलए गोबिन्द बसुमतारिया आं बिटिसि आव बिसायख'थि गेलेनायखौ लानानै माखासे बाथ्राफोर बुंनायखौ आंबो माखासे ससियेल मिडियानि जुगेदि आंबो खोनानो मोनदों। बाहाय आं बिथांखौ बेखौनो बुंनो नागिरदों, राजनितियाव खुनु गोदोर फिसा गैया आरो बिटिसिआव आं गेलेनाया आंनि हारसिंनि हिदान्त नङा, जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानिसो हिदान्त। माखासे सिनियर मानसि, अबिगथा गोनां मानसि जोंनि बिटिसिआव फैनांगौ। बेखायनो दानि जोंनि एमएलए आरो एक्स एमएलए फोरा बिटिसिआव गेलेनांगौ होननाया बे आंनि निजा बाथ्रा नङा, जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानिसो हिदान्त आरो जोंनि पार्टिनि हिदान्त बायदिहै आंबो भैरबकुन्द समस्टियाव गेलेनो ओंखारदों। आरो बेल' नङा, आङो फैबाय थानाय जि बिधानसभा बिसायख'थि जागोन, बाहायबो आं गेलेगोन। दा बे बेलायाव आं नुनो मोनदों, बिथाङा आंखौ ओरैबायदि गिखाबाय, दा बेखायनो बेबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों। आरो माने बिथाङा जे जेनखासिगोन, बेखायनो बे बाथ्राखौ बुंदों। राजनितियाव खुनु प्रमसन डिमसननि बाथ्रा गैया, बेखौ बेबो मिथिगौ। खिन्थु बिथाङा मोनसे गिनाय हाबखाबाय, बे जे जेनसिगोन बेयाव बेखौ बे ख्रा नुखाबाय। आरो माने गामियाव सोर साबनो हायाखै? आंथ' खोनादों, माखासे गामियाव थांनायाव बियो होना हरजादों। दिनैनि तारिखआव जेब्ला बिसायख'थि रिजाल्टआ ओंखारगोन, अब्लानिया रायजो राजाफ्रा बुंगोन। आं बुंनांगौ प्रयजन गैया, आं सानो। आरो माने आं हाबनो हायै गामि मोनसेबो गैया उदालगुरि समस्थियावहाय। जे गामियाव थांदों, बेयावनो रायजोफ्रा फैनानै आंखौ बरायदों आरो आंखौ गेलेनायखौ बिराद मोजां मोनदों, जे जोंहा सिगांनियानो मोजां, बेखायनो नोंथांखौ जों welcome खालामदों, नोंथाङा गेले, नोंथांखौ जों देरहासार खालामथारगोन, ओरै होननानै रायजो राजाफ्रा बुंदों। आरो माने दा आंथ' खोनादों, गावासो मोननै मोनथाम गामियाव हाबनो हायाखै, होना हरजादों। बेथ' एकदम स्पस्त जाखा। दा नैबे आंनि फिसालानि बाथ्रायाव आं बेखौसो बुंगोन। आरो बिथांखौ लाजिनांगौ बिथाङा, गावनि फिसाला बायदिना। आंखौ मा बुङो बुंथों, खिन्थु आंनि फिसालाखौ बुंनाया सासे मेचिउर्ड पलिटिसियाननि माबा नङा। आरो माने इथिक्सा बेखौ बुंनाङा। आरो माने बे ओरैबायदि गिखाबाय मानसिया, दा बेखायनो आंनि फिसालानि नामखौ बिथाङा बुंबाय। आरो आंनि फिसालानि खोथाया बाथ्रायाव आं बुंगोन, आंनि फिसालाया जौ लोंनायाथ' बादानो, गय खान्थिबो जाया बे उन्दैनिफ्राय। आंनि गथ'फ्रा रावबो जौ जुवा सेरेब जेबो लोङा, गयबो जाया। गतिके आरो बे गथ'आ सोरखौबा जे जौ लोंनो होगोन, बे मालाबो जानो हाया। आरो आंनि गथ'आ बे सरित्रनि मानसि नङा। गतिके आंनि गथ'नि नाम लानानै बे जे राजनिति खालामदों, ओरैबायदि लासिं सिं, ओरैबायदि लाजिथाव बाथ्रा। आरो बियो बिथाङा गिखाबायना, बिथाङा जेनखासिगोन ना, बेखायनो बेफोरखौ बुखिबाय बिथाङा। बा आं इलेकसन गेलेदों, आंनि फिसालाया सासे सेंग्रा जाबाय, 28 बोसोरनि गथ' जाबाय। बियो बिफानि इलेकसनाव ओंखारनाया मा गोरोन्थि मावदों नामा? बियो 18 बोसोरनि सिङाव थानाय गथ'खौ मालाबा बियो अर्गेनाइज खालामाखै। जों रायलायखाबाय थाखायो जे 18 बोसोरनि गोजौनि गथ'फोरखौ लानासो बियो अर्गेनाइज खालामदों। बे सासे सिक्षित मानसि, एमए पास खालामनाय गथ' बियो, बेथ' रोङि गथ' नङा, बुजिनाय गथ'। दा बिफानि इलेकसनाव बेबो सहाय खालामदों, बेयावथ' जेबो गोरोन्थि जायाखै। माबा गोरोन्थि जादों नामा? बियो माब्लाबो गाज्रि खामानि मावाखै, मोजां बाथ्रा बुंदों। जोंनि समाजा थिग मोजां जानांगौ, जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायाव जौगानांगोन, जोंनि समाजखौ जों थिग खालामनांगोन, बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों, आंनि फिसालाया बुंदों। दा बेखायनो जों नुबाय जे बिथाङा गिखाबाय, जेनखासिनगोन, बेखायनो गोदाव सोराव बखिलाबायबाय थादों। आरो बियो दा बेखायनो जों बुंगोन, बे बिराद लाजिथावना बाथ्रा, बिराद लाजिथावना बाथ्रा। बे उन्दै गथ', गावनि फिसा बायदि गथ'खौ बेबायदि बुंनाया बेसेबां माबा जागोन, बेखौ रायजोफ्रा बिसार खालामगोन। आरो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ, दिनैनि तारिखआव बयबो सांग्रांखा, राजनैतिक भाबैयानो जा, सामाजिक भाबैयानो जा सांग्रांखा। सोर मा खामानि मावदों बयबो नुगासिनो दं, मिथिखासिनो दं। रायजो राजाफ्रा हिदान्त लागोन। दिनैनि तारिखआव बे 5 बोसोराव गोबिन्द बसुमतारिया जेबो खामानि मावनो हायाखै, जिर'खा। बिथांमोना मोनसेबो बुंनो हाया, नैबे लामाखौ जों मावदोंमोन, नैबे दालांखौ जों मावदोंमोन होननानै बिथांमोना मोनसेबो दिन्थिनो हानाय नङा। मावदों बिथांमोना गामि ओनसोलाव बबेबा फिसा फिसा लामाखौ मावदों, सेन्ट लेभेल सारला बायदों, जेराव 20 लाख थाखा खरसा जादों, बेयाव 2 लाख 3 लाख थाखा खरसा खालामनानै बिथांमोना खामानि मावदों। बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं। आरो बिसायख'थि जेब्ला फैगोन, बिनि उत्तरखौ रायजो राजाफ्रा होगोन। आरो बिथांमोना जेरैहाय बिसायख'थि समाव जिहि बाथ्रा होदोंमोन, गोबां जौगानाय खामानि मावगोन होननानै, गोबां सोलायनाय लाबोगोन होनना बुंदोंमोन, रायजोफ्राबो आसा खालामदोंमोन दै। आरो बिथाङा सासे। एनडिएफबिनि सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जिहेथु जाथिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामदोंमोन, बेखौबो बिनि सायाव अननानै बिथांखौ भट होदोंमोन आरो रायजो राजाफ्रा, आं जि मिथियो आरो भट होदोंमोन। नाथाय नुबाय बे 5 बोसोराव रायजोफ्रा जिबायदि आसा खालामदोंमोन बिथांनिफ्राय, बेबायदि मोनसेबो बिथाङा खामानि मावासै आरो माने बेखायनो बिथाङा रायजोनि समाजनि बेरेखायै खामानि मावबाय। बेखायनो बिथांनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाया गैलिया आरो बेखौ एबाराव भट होखाया। आं बुंनाय बाथ्रा नङा। जेब्ला इलेकसन रिजाल्टआ होगोन, अब्लानिया रायजो राजाफ्रा नुगोन मा हिदान्त होदों। दा बेफोर बाथ्राखौ गाव मिथिगौ। बेखौ मिथिखानायखायनो मानसिया फाग्ला बायदि जाखाबाय। गावा जे जेनखासिगोन, गावखौ जे रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामखालिया, बे एकदम क्लियार जाखाबाय आरो माने बेखौ नुखानानै मिथिखानानै बिथाङा नैबे आबुल ताबुल बखिलाबायदों आरो माने जोंबो मिथिगौ, बेथ' राजनितिसो, खोब सहज भाबै लाजाया। बेयावथ' कम्पिटिसना जाखागोन। बेखायनो जोंबो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै एकदम सांग्रांखा। जिहेथु जोंबो खनसे जेनबाय, जों सरकार दानो हायासै। जेनाखैमोन, आसलते जों 17 जन एमसिएलए मोनदोंमोन, अब्लाबो जोंखौ सरकार खालामनो होआखिसै। बेखायनो जोंबो एकदम बिनि थाखाय जोंबो केयारफुलखा। जेरैखि जाया जों सरकार दानांगौ आरो बिनि थाखायनो जों रायजो राजानि बोरैहाय भट आदाय खालामनांगौ, भट लानांगौ, बिनि थाखाय जों पलिसि खालामबाय थादों। गामि गामि थांनानै जों गामियाव सुबा कमिटि दादों, रायजो राजाफोरजों डाइरेक्ट जों कन्टेक्ट खालामदों। इयुननि समावबो जों जुदि सरकार खालामब्ला बोरै खामानि मावगोन, जा मोनबा गेरेन्टिनि खोथा दं, बेफोर बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव फोसावदों। आरो गुबुन गुबुन राजनितियाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर दङ, दिनै बिथांमोना बेबो मिथिखाबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङानो एबाराव चिफ जाखागोन। बेखौ नुहुरखाबाय, स्रा जाखाबाय। बेखायनो दिनै जोंनि पार्टियावहाय गोबां दैदेनगिरिफोर जइन खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो एखे खा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो सरकारा जाखागोन। आरो माने जोंहा जोंनि इसुखौ लानानै जों आवगायगासिनो दङ। जों आसा खालामगोन, दानि आथिखालाव रायजो राजाफ्रा एसे सांग्रांखा। सोरजों थायोब्ला भबिसत जोंहा मोजां जागोन, सोरजों थायोब्ला जोङो जौगागोन, निरापत्ताखौ सोरनिफ्राय मोनगोन, बे गासै बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। बेखायनो जों नुनो मोनदों आरो जिबायदि जोंखौ समर्थन खालामदों, बेखौ जुदि नायहरोब्ला जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाखौनो बिथांमोना लुबैदों। मानो होनब्ला नैबेबो मोनसे खोथा, 17 बोसोर हाग्रामा महिला दैदेननायाव बिटिसि सरकार दङमोन, गोबां जौगानाय खामानि मावदोंमोन, दालां, लामा, गोबां अनुस्थान प्रतिষ্ঠাन दादोंमोन। बिटिसि सुक्तिनि जुगिदि जिफोर अनुस्थान प्रतिষ্ঠাन फैगोन ना मोनो, बे गासिबो लाबोजोबदों। दा नैबे बेलायाव रायजो राजाफ्रा दायो नुदों, नैबे थांनाय 5 बोसोरावहाय इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार, बिथांमोनाथ' जिफोर बाथ्रा होदोंमोन, मोनसेबो मावनो हायाखिसै। बेखायनो रायजो राजाफ्रा नुबाय जे प्रमद बर' बिथांमोना गासैबो मिसलिया, 5 बोसोराव जेबो मावाखिसै, बिसोरनि सायाव आस्था आरो बिसासआ गैलिया। बेखायनो जोंहा बे पुरानायानो मोजां ओरैनो रायजो राजाफ्रा रायज्लायदों आरो बेखायनो जों पुराना पार्टि हिसाबै, पुराना मावबोखानाय हिसाबै जोंनोनो भट होगोन आरो रायजो राजाफ्रा। बिजेपिया कन्टेस्टआव फैगोन, खिन्थु इउपिपिएलाथ' जोंनो कन्टेस्टआव फैया। जोंनि बिसेस करि उदालगुरि जिल्लायावहाय बिजेपिया सेकेन्ड पजिसनाव थाजोबगोन आरो इउपिपिएलाथ' गासैबो थार्ड पजिसनाव थागोन आरो खुनु कन्टेस्टआव फैया बिथांमोना।